आज मैं आप लोगों को असम के ऐसा एक यूट्यूबर के बारे में बताने वाला हूं जिसका नाम है एनीथिंग एमजे। ये स्क्रीन में दिया हुआ इस लड़का ना मुझे इतना डरता है ना, मेरा नाम सुनते ही उसका धड़कन है ना, ये दिल है ना ठप ठप कपने लगता है। हाँ, पैर उसका पूरा ठपक ठपक कपने लगता है। मुझे इतना डरता है ना वो, मालूम नहीं। और असम में ऐसा बहुत सारे पॉलिटिकल लीडर है, मेरा नाम सुनते ही उन लोगों का खाना पीना सब कुछ बंद हो जाता है, सोना पेशाब करना लेटरिन करना सब कुछ बन जाता है। सबसे ज्यादा असम में डरने वाला पॉलिटिकल लीडर है। स्क्रीन में जिस पॉलिटिकल लीडर को मैंने दिया है उसका नाम है हाग्रामा महिलारी। 17 साल वो बॉर्डरलैंड का चीफ था। इस 17 साल में इतने सारे घटनाएं हुई थी, जिस घटनाएं के लिए बॉर्डरलैंड पूरा 17 साल में अशांति था। भाई दीदी को तपाताप कर लिया भाई। इसी का नाम है पिटिकुट बाबा। ना ज्ञानी दिखाता है भाई, दूसरों को समझाता है भाई, दूसरे के बहनों को दूसरे के बेटी की वीडियो बना के वो वायरल करता है भाई, गाली देते हैं भाई, ऐसा होना चाहिए ऐसा होना चाहिए ऐसा होना चाहिए। अरे पिटिकुट बाबा तुमने क्या कर दिया भाई, तूने तो ऐसा काम कर दिया ना, दीदी दीदी करके पुकार के दीदी दीदी कहते हुए जिस आंटी को दीदी दीदी करके बुलाया था उसके भाई शादी कर लिया। nama टपा बुंगाय नामा एसे लाजिनानै नाय खोनासंनानै ला आमाइसे टाइगार। नोंखौ हयथ' आसाम बादि जायगायावहाय दा पावाराव दंखाय नोंखौहाय रावबो जेबो खालामनो हायाखै, नोंखौ दैनोबो हायाखै। किन्तु खोनासंनानै ला, जोंनि वेस्ट बेंगल बादि जायगायावहाय आं मिथियो डेफेमेशन केस होला जेबो जानायथ' नङा, किन्तु नोंखौ गोदाव होबाय थानाय आङो। खोनासंनानै ला। हेलो लोगोफोर, गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायफिनबावबाय। बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोननि गेजेराव फिन खेबसे फैफिनबावबाय आरोना। मानो मनिटाइजेशन एसे प्रब्लेम जादोंमोन आरोना, बेनिखायनो गोबां थाब थाब भिडिअ होनो हानाय जायाखैमोन। दा माने गोबां बिजि दं। थ' दिनैनि मोस्ट इम्परटेन्ट एन्ड इन्टारेस्टिं टपिकआ जाहैबाय जोंहा आमाइसे बड'लेण्ड टाइगार, जाय माने बड'लेण्डनि वान अफ द मोस्ट फेमास मोस्ट टेलेन्टेड एन्ड आनकमन इउटुबार माने बिथाङा आरोना, जाय बिथाङा ओंखारनाय लोगो लोगो माने ससियेल मिडिया माने गरम जाजोबो आरोना। ओरैबायदि हट सिटुएशन, पुरा गरम जेरैबो। बिथाङा माने क्रिटिसाइज खालामनायाव, मानसिखौ क्रिटिसाइज खालामनायाव बिथाङा फेमास, एकदम माने नामजादा। बेनिखायनो आं बुंदों माने दा फादार अफ क्रिटिसाइज। बिथाङा क्रिटिसाइज खालामै मानसि फ्राय गैला। बिराद गिदिर गिदिर मानसिफोरजों माने बिथाङा टक्कर लाबाय आरोना। गिदिर गिदिर मानसिफोरखौ बिथाङा क्रिटिसाइज खालामो आरोना। ओरैबायदि डेन्जार, जायफोरखौ माने जोंफोरबायदिया माने मावनो हानाय नङा आरोना। गोमोथाव मोनसे गुबुन मोनसे केटेगरिनि सासे इउटुबार। नाथाय अब्लाबो मेन बाथ्राया जाहैबाय बिथांखौ बिराद गाज्रि कमेन्ट होनाय नुनो मोनो आरोना जों। बिथांनि कमेन्ट बक्सआव थाङोब्ला माने गोबां गाज्रि गाज्रि कमेन्ट बायदिसिना मोनो आरोना। इमान हेट कमेन्ट, बाट इमान साबस्क्राइबार, इट्स वान्डारफुल। बिराद साननानै मोना आरोना। हेट कमेन्ट मानो हेट कमेन्ट खालामफ्लायो ना मा? आंनि दिमागा एसे माने बेखौ एनालाइज खालामनो हायाखै आरोना। दा आं लुगैदों मा नोंथांमोना एनालाइसिस खालामनांगौ बे कमेन्ट बक्सआव फैनानै। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि पलिटिशियानफ्रा, जोंनि इन्टेलेक्सुवेलफ्रा, जोंनि बर' दैदेनगिरि लिडार इन्टेलेक्सुवेलफोरा खौसेयै जानानै खामानि मावलांनांगौ जेब्लायबो। हर सान 24 घन्टा पलिटिक्सनि मटिभेटेड लानानै थाबाय थायोबा जानाय नङा। जोङो एसे कमिउनिटि डेभेलपमेन्ट, जोंनि हारिया जौगानायनि, हारिनि सार्थआव माने खामानि मावनांगोन, जों साननांगोन आरोना। थ' बेसो 24 घन्टा नों बियो बेखौ बुखैलायबाय थायोब्ला बे गाज्रि जायो आरोना। दा जियानो जादोला मानो, जाय सासे इउटुबारा बबेबा मोनसे जोंनि रिजनेल पलिटिकेल पार्टि बिपिएफ जा इउपिपिएल जा बेनि भिडिअ बानायोब्ला दाय जाबाय। थ' बेफोरबायदिया जोंनि गेजेराव सोलिबाय थादों आरोना। इउनिटि होननाया जोंनि गेजेराव माने गैया जालांदों आरोना। थ' बेखौ जोङो लाबोनांगोन।
रिजन आंनि बे भिडिअ बानायनायनि मस्ट इम्परटेन्ट रिजना जाहैबाय तो जोंनि गेजेराव ससियेल मिडियाखौ गरम खालामनो नाङा सासे सासेखौ बखिनानै रायनानै ससियेल मिडियाखौ गरम खालामनो नाङा थारमाने ना कुल बयबो इउनिटि सासे सासेखौ एडभाइस खालामनांगोन सासे सासेखौ फोरोंनांगोन नङा होमबा तो जों ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे बिराद गिदिर चान्स मोनदों सासे मानसिया अल आसामाव दिनै फोरोंहरनो हानाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे प्लेटफर्म मोनदों जोङो सोरबा सासे गिदिर इन्टेलेक्सुवेल मानसिया सासे गिदिर सानखान्थि गोरोङा सासे गिदिर माने नलेज बिटनि माबा मोनसे टेलेन्टनि मानसिया गंसे मबाइलनि गेजेरजों सारा आसामाव गासै गावनि हारिनि मानसिफोरखौ माने फोरोंहरनो हानाय मोनसे प्लेटफर्म जों मोनदों बे प्लेटफर्मखौ जों मोजां बाहायनांगोन साफ्रोमबो नाङा फाङा नांलायनाय गाज्रि गाज्रि भाषाफोरजों माबा बिजि खालामबाय थायोबा नांथाबबाय थायोबा बे जानाय नङा आरोना तो जियानो जादोंलामोन आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबा नोंथांमोना मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो चेनेलाव गोदानफोर फैफ्लांबायदोंब्ला अन्नानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना